आसामाव थानाय धोरोमारि दैदेनगिरि सुबुंफ्रा बड'लेण्डनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय एबा बड'लेण्डखौ थाबैनो जानांगौ होननानै आर'ज गाबनाय जादों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो हरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। औ नंगौ बर' रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बे बड'लेण्ड सोमावसारनायाव गुबुन गुबुन हारिनि मानसिफोराबो बाहागो लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि थुलुंगाफुरियाव आर'ज गाबनाय जादों रायजो राजा नोंथांमोन। आरो बे आर'ज गाबनाय हाबाफारियाव जोंनि बे नांगौ जानाय आंखाल, बे आंखालखौ मोनफुंनो थाखाय दिनैनि बे आर'जखौ गाबनाय जादों। गावनि असे गथ'खौ दासिमबो गोसोखाङाखै, ओरैबायदि मानसि बियो आसरित। जायबा जुनमाया बसुमतारी, बिजित बसुमतारीनि असे बिसि, अदालगुरि डिस्ट्रिक्टनि, गामिया जाहैबाय सेमब्राबारि। बे गोमादोंमोन बर'दिननि समाव, बर'दिननि समाव गोमानायखौनो दासिमबो नागिरनानै मोनाखै। बे जुनमाया बसुमतारीनि थाखाय गावनि असे फिसाय बिजित बसुमतारीया मुलिबो लोंदोंमोन आरो लोगोसे बेनि गथ' जायबा 1 बोसोरनि गथ', बे गथ'आ दासिमबो ओंखामबो जायाखै, दैबो लोङाखै। ओरैबायदि आसरित, गथ'आ हामग्लिलांजोब्बाय होननानै खौरां फोरमायहरदों। गेजेर गेजेर बेबायदिनो सिलन लालाय, बिजि लालाय बायदिसिना लालागासिनो दं बे जुनमाया बसुमतारीनि थाखाय। दा बेखायनो जोंनि बर' रायजो राजाफोरा बे जुनमाया बसुमतारीखौ नुदोंब्ला नोंथांमोना बे मानसिखौ हमनानै दोन, जेरैबाबो जेरैखिबाबो हमनानै दोनथार। आरो लोगोसे नैबे नाम्बाराव नुनाय फन नाम्बारफोराव नोंथांमोना थाबैनो फन हरनानै फोरमायहर, खौरां हर। जोबोर जोबोर गोजोननाय थागोन आरो लोगोसे रोजा रोजा साबायखर थागोन नोंथांमोननिसिम। मानोना बे जुनमाया बसुमतारीखौ मोननांगौआ जोबोर गोनांथि, मानोना बेहा 1 बोसोरनि सासे गथ' फिसा दं। बे गथ'आ दासिमबो आहारखौनो गाराखै, बे गथ'खौ दा सिलन लागायै लागायै दोनगासिनो दं। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खनला खनला गामिफोराव भाइरेल खालामनानै होगोन होननानै, आरो नोंथांमोना बे मानसिखौ नुयोब्ला हमनानै दोनगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। जै बर' हारिनि। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो लोगोफोर बे भिडिअखौ हागौमानि भाइरेल खालाम सनितपुर डिस्ट्रिक्टआव, सनितपुर डिस्ट्रिक्टनि खना खनला गामि जेरावबो शेयार खालामजोब बे भिडिअखौ। आं गोसो जाबाय हाबा जानो, जानो गैयाब्लाबो गोसोआ सानो आइ आफानि साननायखौ जाफुंहोनो।